बियो जाहैबाय हाग्रानि उदासि फिसा। दा बेखौ फालांगि बाजाराव फाननाय नुनानै न'आव जानो थाखाय बासिनाय जाहैबाय आरो लानाय जाहैबाय। फवासेयाव 20 थाखा होननानै बुंदों। दा बे दरैनो जोङो लांनोसै। लोगोसे खायला फिथाइबो फानफादों। खायला फिथाइयाबो जानो जोबोद गोखाब्लाबो देहानि थाखाय जोबोद मोजां। मानो होनोबा गोखा जायोब्लासो देहाया माखासे बेमार आजार जानानै थानाया गैया जायो आरो खारो। आरो लोगोसे गोखाखौ जोङो सम सम जाबाय थाखानांगौ, अब्लासो देहाया माखासे बेराम आजारनिफ्राय बारग'नो हायो। जायनि थाखाय दिनै जोङो उदासि गोखा आरो खायला गोखाखौ आलांगि बाजाराव फाननाय नुनानै बायनाय जाबाय फवासेयाव 20 थाखा दरै। आरो लोगोसे खाथियाव गोबांथार जोगोनार बिजौबो फाननाय जादों। दा बे जोगोनार बिजौखौबो माखासे मानसिफ्रा बायनानै लांबाय आरो जोंबो माखासे मुथा मुथा खानायखौ बायनानै लानो थाखाय खाहोगासिनो दङ। दा बेखिनिखौ बुंबाय, मानो होनोबा देहाखौ मोजां लाखिनोबा उदासि गोखा आरो बे खायला गोखाखौ जोङो जाथारनांगोन। दा बेनो, बेनिखायनो जोङो थफ्ला थफ्ला सुनाय जाबाय 20 थाखा दरै फवासेयाव। दा सोरबाया 20 थाखानि फवासे लाबाय, सोरबाया आधा केजि लाबाय आरो सोरबाया बासिबाय थाबाय। बासिबाय थानायखौ नुनानै दा गोबांथार मानसियानो जोंजों लोगोसे थांफानाय दङमोन, बिसोरबो बायफाजोबनाय जाहैबाय आरो। दा नै आरो सासेबाव बासिगासिनो दंबावो। दा बे बासिनायाबो लाबावसिगोन हनै। दे बयबो जालायनांगौ, मानो होनोबा देहानि थाखाय मोजां जोबोद। खायला बाथोन, नैबे जाहैबाय जोगोनार बिजौ आरो फानलु गोथांबो दङ नै थफ्लायाव। दा बेखिनियानो। साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनहाबो जाहाथे उदासि गोखा आरो खायला गोखाखौ जानानै लानांगोन। सोरबाफोर जुदि खायला फिथाइ आरो उदासि फिसा बेखौ जानो गोसो जादोंबा आलांगि बाजाराव थांनानैहाय बायनानै लायनो हागोन। मानो होनोबा बेयाव सब समाय ओंखारबाय थायो होननानै बुंदों, मोनबाय थायो। दा बेनिखायनो बयखौबो खावलायबाय।